Hai guys, आं दा थांबाय दं सुराबारि टाउन। सिरि सिरि थाबैनो फैदों जोंनि बर' गामियाव लामायाबो जेबो गैया मानसिफोरानो लकडाउन मानिदों दा आरो बोथोरा नैनो अखा हानाय जोंनि नै लामाया बेखौ आनन्द मोनहैयो ओमफ्राय नैखि सुराबारि ओमफ्राय जोंनियानो गामि खोना आरो नोंथांमोना जेनेबा जोंनि बे गामि ओनसोलखौथ' सोनारनो हानाय ओरैनो दै लास्ट जोंनि बे दुब्लिबारि जों बेरायनो फैदों माने एसे बार जानो फैदों माने दासो बार बारदों ना दहाय बोथोरा ओमफ्राय दा नैथिजाय ओरै जोंनि रिजार्भ थांग्रा लामा बिथिंजाय जोंनि गामिया गामि बैनि मन्दिर लायदों रायलायग्रा गैला बेखायनो आं फैबाय बेरायनो